खाग्राबारियाव जोंनि बिजेपि अफिसखौ बुख्रुलांबाय दिनै खाग्राबारि एबसुआ गामि गामि केम्पिं खालामबाय थादो गामि गामि केम्पिं खालामनाया जेनेबा बिजेपिनि अफिस बुख्रुब बा गामि बुख्रुब होनासो एबसुआ फोरोंदो नामा इमान गामिया खाग्राबारि अफिसाव गियानि मानसि दोङोबा दिनै बेखौनो फोरोंगौबाय नामा गामियाव केम्पिं खालामनाय माने बिसोर गामियाव केम्पिं खालामबाय थादो एबसु अफिसा दिनै होमबा राजनितियाव हाबनानै एबसुआ राजनितियाव हाबनानै बिजेपिनि अफिस बुख्रुब बा गारि बुख्रुब होना बेफोरखौ फोरोंबोदो नामा बेयाव इमान गियानि मानसि दोङोमोनबा दिनै बेखौनो घटनाया मानो जानो मोनखो जोंनि आनादार पार्टिफोराथ' गामियाव दिनैयाव लासै केम्पिं खालामबाय थादो गामियाव हाबनानै दासान्दि होमबा दिनै मा घटना जाखो खाग्राबारियाव किन्तु मा बिसोरनो दिनै गुन्डागिरि खालामबाय थादो मानो वाइ नङा होनबा बिसोरनो खान्थि जुक्ति फैबाय होनना बुंबाय थादोंमोन किन्तु बिसोरनो गुन्डागिरि खालामबाय थादो दिनै गारि सारि बुख्रेबदो नै अफिस बुख्रेबदो नङा होनबा बिसोरनो गुन्डागिरि खालामबाय थादो जोंनिया मा खालामदो जोंनिया दिनै उनबो रावखौ बन्द' खालामाखै आरो उनावबो जों खालामा किन्तु जोंलाय मा 100 खान जों दा अफिस बुख्रेबनांगोन किन्तु जों बिरं खालामा जों खुरैनो बिरं खालामा बिसोरसो खालामबाय थादो गुन्डागिरिखौ आबसुनिखौ दामानखौ लादो बिसोरो बेनिफ्राय गावसोरनि माबा गुन्डागिरि बाहिनिफोर लानानै बिसोर गुन्डागिरि खालामबाय थादो बेनो आरो